बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' फरायसा थुनलाइयारि गौथुमा दिनै नैथि खेबनि थाखाय अरदाब सेरनि खन्थाइ आद्दा बे हाबाफारिखौ खुंफुंदोङो। दा बे हाबाफारियाव बिथांमोना आंखौ गाहाय आलासि महरै लेंहरदोङो। दा जियानो जा बिथांमोना जि साननानै लेंहराथों मानो, जायखिजाया आंथ' खन्थाइगिरि नङा जाहैबाय, अब्लाबो बिथांमोना लेंहरनाय लेखा फैनानै माने खोब गोजोननाय मोनदों। बेवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि अनगायैबो खाथि खालानि कलेजफोरनि माखासे फरायसाफ्रा बाहागो लाफैदों। थारैनो बेयो मोनसे खोब मोजां आबहावा, जाय हाबाफारिनि गेजेरजों जोंनि दा जायफोर लाइमोनफोर, बे लाइमोनफोरनि जिथु सोरजिलु सानस्रि, बे सानस्रिखौ थारैनो बारायहोनायनि मोनसे प्लेटफर्म होननानै आं सानगोन। आरो दिनै बेवहाय जायफोर फरायसाफ्रा खन्थाइ आवरायबाय थारैनो खोब बाख्नायथाव। थ' बेबायदि हाबाफारि लाबाय थायोब्ला जोंनि जा इयुन जोलै एबा लाइमोनफोर, दा बिथांमोना इयुननि समावहाय बर' हारिनि थाखाय खन्थाइ सोरजिनाय बा थुनलाइयारि बिथिङाव बिहोमा होनायनि थाखाय बिथांमोना राफोद जागोनखौ आं आसा खालामो। आं बेखौनो बुंगोन, बे हाबाफारिखौ जाहाथे लालांबाय थायो आरो लालांबाय थाना जाहाथे बे लाइमोनफ्रानो मोनसे समाव जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ बेखौ दैदेननांगौनि थाखाय एबा बर' थुनलाइखौ जौगाहोनांगौनि थाखाय, बर' रावखौ जौगाहोनांगौनि थाखाय साफा साफा राफोद दैदेनगिरि जाहैनो हायो। खन्थाइनि नोंथाङा जिहेथु बाहागो लाबाय, माबायदि मान थाखोनि मोननो हादों नोंथाङा खोनासंनानै माबायदि मोननो हादों खन्थाइखौ? जायफ्रा खन्थाइ आवरायबाय, आं दहाय एसे सिगाङाव बुंनाय बायदिनो बिथांमोना गावनि गोसोनि जा सानस्रि, बे सानस्रिफोरखौ खन्थाइनि महर होनानै जाबायदि आवरायलांबाय, बे थारैनो बाख्नायथाव। बेखायनो बे प्लेटफर्मखौ जुदि जों होबाय थायोब्ला आरोबाव जोङो जायफोर दिनै खन्थाइ आवरायबाय फरायसाफ्रा, बिथांमोना आरोबाव गुवारै सोरजिबावनायनि खाबुखौ मोनगोन बा गावनि सोरजिलु गोसोखौबो बारायहोनो हागोन। थांनाय बोसोराव जों हाबाफारिखौ जों लादोंमोन खन्थाइ आद्दा, माने जोङो नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङाव जोङो थांनाय बोसोराव सेथि खेब जि अरदाब सेरनि खन्थाइ आद्दा हाबाफारिखौ जोङो लानाय जादोंमोन। फिन देग्लायबो जोङो जोंहा जिथु कन्टिनिउ बे हाबाफारिखौ जोंहा लाबोबाय थानाय जादों, नङा होमबा? फैयै फैयै देग्लाय जोंहा नैथि खेब, दा बे लेखायै जोङो नैथि खेब अरदाब सेरनि खन्थाइ आद्दा हाबाफारिखौ जों लानाय जादों। बेयाव जोङो स्पेसियेलि जोङो जोंनि बर'नि मुंदांखा फावखुंगुर, फेस्ला फावखुंगुर सार बिथां फैलाजे बरगयारि सार बिथांखौ जोङो हांख्रायनानै जों लिंहरदों। बेयावहाय सार बिथाङा जोंनि गेजेराव फैबाय, फैनानै गोबां बेसेन गोसा बिबुंथिखौ सार बिथाङा जोंनि गेजेराव लालांदों। सार बिथांखौ जोङो रोजा रोजा जों साबायखर बावनांगोन। सार बिथाङा इयुन समाव बोरै थांखि बिथांखिखौ लानानै बोरै आवगायलांनांगौ आरो बेजोंनो लोगोसे फरायसा जिउआव माबायदि खायसे जि मावनांगौ खामानिखौ मावलांनांगौ, बेफोर माखासे आयदाफारिखौ लानानै सार बिथाङा बुंदों। आरो खन्थाइनि बिदैया बोरै सोरजिजायो आरो खन्थाइनि बिदैया बोरै सुबुं माहारिनि गेजेराव माहियो, नङा होमबा? खन्थाइनि गेजेरजों माखासे जि खन्थाइ, सुंद' सल' आरो सल'मा बायदि रायथाइफोरनि गेजेरजों सुबुङा गोबां सोलोंना लानो हायो, बेफोर माखासे बाथ्राखौ सार बिथाङा फोरमायलांदों जोंनि गेजेराव। बेसेबांसो फरायसाफ्रा बाहागो लादों? फरायसाफोरा जोंहा इउनिभारसिटिनिफ्राय जोङो मेक्सिमाम जेनेब्ला इउनिभारसिटिनिफ्राय जोंहा माखासे बर' फरायसा बिथांमोना, थुनलाइ मोजां मोनग्रा बिथांमोना बाहागो लादों। आरो बेजोंनो लोगोसे जोङो साखाथियाव थानाय फरायसालिमा, जोंहा क'क्राझार गभार्नमेन्ट कलेज थाहैबाय, बिथिं जोंहा साइन्स कलेज क'क्राझार थाहैबाय, फाइन आर्ट्सनिफ्राय बिथांमोना फैदों, सेन्ट एन्सनिफ्राय फैदों। दा बेबायदिनो जोङो थाम थुमै जेनेब्ला अरदाब सेरनि खन्थाइ आद्दा नालाय, नङा होमबा? मोनाबिलि समाव जोङो सिरिबाङै जेनेब्ला जोङो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों नैबे हाबाफारिखौ जोङो लादों। आरो मा उद्देस्यखौ लानानै एबा मा नोजोरजों नोंथांमोना बे हाबाफारिखौ? दायो बुंनो थाङोब्ला जोंहा अरदाब सेरनि खन्थाइ आद्दानि उद्देस्यखौ जोङो बुंनो थाङोब्ला जोङो फरायसा हिसाबैबो माखासे थुनलाइ सोरजिनायनि बेलायाव जोङो उनफिननानै दङ, नङा होमबा? थुनलाइ सोरजिनायनि, थुनलाइखौ जोङो फोथांनानै लाखिनाया जोंनि फरायसानि बिबान, नङा होमबा? फरायसायाबो जों फरायसा हिसाबै जोङो थुनलाइ सोरजिनांगोन, जोङो रायथाइ लिरनांगोन, सुंद' सल' लिरनांगोन, खन्थाइ लिरनांगोन आरो बेबायदि रोखोमै जोङो जोंनि थुनलाइखौ जोङो जौगाहोनांगोन, नङा होमबा? आरो थुनलाइनि बिदैखौ जोङो जोंनि गेजेराव जोङो लाखिनांगोन। दा बे लेखायै जोङो बेनिखायनो नैबे अरदाब सेरनि खन्थाइ आद्दा हाबाफारिखौ जोङो लादों आरो जाहाथे थुनलाइखौ जाहाथे सोलोंनानै जाहाथे बयबो मोजां मोनो आरो थुनलाइखौ जौगाहोनायाव जाहाथे बयबो जाहाथे ओंखारबोयो आरो बेनि थाखाय।